र' नों बुनो बुलायाबो बुलायलायनो उदरफोर गैया बुलायब्लालाय बयबो हायो स' दानि बावैसो मोनसे बेरफ्रुसारना थांदों स' सार्भिस प्रभाइडार NGOआ दंफां हानायाव लोब्बा गैया होननानै माखासे समनिफ्रायनो थगायबोबाय थादोंमोन स' दिनै मोगथां महराव आबुं जाबाय स' नोगोद लासिं सिंनि बाथ्रा आरोना स' मा होननो स' पावाराव गोनांखाय इसोरो से जालालै आं हले गालान फिसा थारला आङो थब्लं बुंखायो खिन्थु जिखुनु जायाथों मानो स' बाब दाबि धुमखि ओरैबायदि स' नैबे दाबि धुमखिया खिन्थु सोलिनाय नङा दै नैबे गालि गालासनि बायदि धुमखि होलायनाया सोलिया स' समाधान खालामनाया मोजां स' बुलायनोलाय सोर हायो सोर हाया स' आयेना गासैनि थाखायनो समान जानांगौ स' सरकारिबाबो बेसरकारिबाबो आयेना समान स' पाब्लिकखौ नोंसोर पावाराव दं होननानै ओरैबायदि हेरेसमेन्ट होबा जानाय नङा खिन्थु सानसे समाव ओरैबायदि गाज्रि जागोन नायबाय था नोंथांमोना आरो बा ओरैबायदि नङा होननानै थगायबाय थाबाय नै दा नायदो मोगथां महराव आबुं जाबाय दा सार्भिस प्रभाइडार NGOआ लोब्बा गैया होननानै माखासे समनिफ्रायनो थगायबाय थादोंमोन दा मा जाखो दाथ' हमजाबायना दाथ' मोगथां महराव आबुं जाबाय स' दिनै नायदो सेस बाथ्राफ्रा आमैसो फेरेंगाया मा होनना बुंगोन दा नैबे ना बेबो नङा होनना बुंगोन स' रोखायै मा फोरमायदों बिथाङा आदाया स' बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंलांदो स' सोर थिनदोंमोन सोर थिनाखै नैबे बाथ्राखौ आबुङै खोनासंलांबाय थादों नोंथांमोना बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनो सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबार खालि बे घटना जादों नङा होमबा बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर NGOनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जायाखै आंखौ थिनग्राया सारिलिनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों बे रुनिखाटा रेन्जनि आन्दाराव थायो बे दाउजेन गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हाहैनाय जादों दंफां सेरफां ओमफ्राय हाथिफैला मथा मथि 35 फिस ओमफ्राय नैबे बेसेबांमोन मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरोना बोराया देखायनानै गारिखौ गावसोर सोरनाव कालेक्ट खालामगो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सान्तिपुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि NGOनि दानि NGOनि फेरेंगानि NGOनि बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों दा गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि फेरेंगानि NGO हाहैनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लानानै बिदि मावहैयामोन आरोखि साबा माने जेन'बा आंखौ बिथोननि हिसाबै आंजों रायलायनाय हिसाबै जों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहोहरनाय जादों आरोखि फैसाया जेन'बा टिपआव 5,000 खरि फैसाखौ मोनाखै जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनो सिगां दावराव जाबायना गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानिल'